তিনি एक्चुअली चिनी महाराष्ट्र दाबी नंबाय তিনি ত্রিপুরাসা এগর অব দাক্তি দাক্তি ইমপ্লিমেন্টেশন খাইনানি বাগৈ এবং जों नायो दाक्ति दाक्ति चिनी बिसि इलेक्शन गोबां मा दरे बिसि इलेक्शन खालाय गया अबनो दाक्ति दाक्ति खाइनानि बागै चिनी आंदोलन এবং 125 अमेंडमेंट अफ बिल न दाक्ति दाक्ति पास खालाय एडिशन डायरेक्ट फंडिंग जों मारना हिनि जों तिनि दाबि खालाय चिनी तिनि रैली और रैली दिनै गोबां मा बर' फायजा এবং जों वानसुगो चिनी सातचान ब्लक चिनिया प्रत्येकटा सारा त्रिपुरा राज्यगो प्रत्येकटा ब्लक जों डेपुटेशन दिनाय এবং गोबां मा बर' चिनी अ दाबि नतै फायलाय जा ताबुकसे पर्यन्त 500 600 नि एबा बंखा तेबो फाय दङ तेबो फायनाय जों वानसुगो 1000 कासा कासि हमनाय हामबाय मीडिया नाइटों नायरोना बेलाके हामबाय जों ताबुक सातचान आरडी ब्लक वीडियो बाय मालायखा एवं चिनी जे मेमोरेंडम जे तीनटा दाबी दंमानि नंबर 1 त्रिपुरासा एकट अबनो दाक्ति दाक्ति माख्लायनाय नंबर 2 बिसि इलेक्शन अबनो दाक्ति दाक्ति माख्लायनाय एवं 125 अमेंडमेंट बिल न पास खालायै डायरेक्ट फंडिंग सुनो मारनाय हिनि चिनी दाबी और तीनटा दाबी न जों तयै तिनि वीडियो न रफायका थ्रु वीडियो नि बिसिंतै गवर्नर न थांनाय एवं जों अ जे दाबी जे दिल्ली चिनी बुबाग्रा कक सालाय दंमानि अ दाबी जाते दाक्ति दाक्ति इमप्लिमेंट खालायै चिनी त्रिपुरासा हामक्रायनि बागै चिनी त्रिपुरासा मोथां जाग्रानि बागै जों अ दाबि खालायलाय दङ एवं एतदिन धरे जों नुखा विभिन्न बार जों आंदोलन खालायका बिसि इलेक्शननि बागै ताकफोनो कोर्टनि पर्यन्त राय रेखा डिसेम्बर आव नायनि ताक पर्यन्त कोनो डिक्लेरेशन खालाय गया बिसि इलेक्शननि बागै अबनि बागै चिनी दाबी एवं 125 अमेंडमेंट बिल आगे चिनी बीजेपी सरकार जे तंनाय ब्रक साजार जे 125 अमेंडमेंट नाय किंतु ताक पर्यन्त खालाय गया अबनो दाक्ति दाक्ति खालायनानि बागै जों तिनि मेमोरेंडम सबमिशन खालायका एवं अबनो जों वानसुगो दाक्ति दाक्ति खालायरनानि बागै एवं सारा त्रिपुरा राज्यगो प्रत्येकटा ब्लकआव जों गोबां गोबां क्लेब ब्रक थाङै चिनी अ जे त्रिपुरासा दाबि अ दाबि न माननानि बागै जों दाबि खालायलाय दङ अर आनि लगे दङ चिनी प्रेसिडेंट एवं जत चिनी वाईटीएफ टीडब्ल्यूएफ
चिनि मथानि जत लिडार रक फैजार एवं जों बायथागो जों सानि मुसुङाव तिप्रासा एकट एवं तिप्रासा एकटनि बिसिंते चिनि दफा माथां जागनाय हिनि चिनि बुबागरा सामान बिसिंते अब दाखि दाखि खायरनानि बागै जों चिनि गवर्नर एवं चिनि अमित शाह जी मोदी जी नि बिसिङाव जों साख्लायनि मुसुङाव जे दाखि दाखि अबनो खायरनानि बागै